आंथ' बहाय कन्टेन्ट क्रिएटर हिसाबै वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों। आदाजों जोङो बे कन्टेन्ट क्रिएटरावनो फेसबुकफ्रावनो रायलायग्रोनाय जानायखाय आदाया दिनैहाय मेन खार'ना लेंहरनायनि खार'नानो जाहैबाय बेथ' गोबावखासै अपेनिं जानानै बाट दिनैनि खार'ना जाहैबाय जे सुइमिं पुल अपेनिं जादों नालाय बिनि थाखाय फैनाय आरो नोंथांमोना फेमिलिखौ लानानैहाय इन्जय खालामफैदो बे गरमनि समाव आरो जानाय लोंनाय गासैबोथ' एभेलेबेल दंखायो आरो बेजों लोगोसे हमस्टे गासैबो एसि नन एसि गासैबो दंजोबो नोंथांमोना फेमिलि लानानै फैनो हागौ थ' आं मोजां मोनबाय बेयाव फैनानै थ' नोंथांमोनाबो इन्जय लाफैदो बे गरमनि दिनावहाय। औ मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों थ' बाव फैनानै दिनैथ' आङो गोजोन फैबायबो आं वेस्ट बेंगलनिफ्राय सिगांनो खोथाग्रोखाबाय थ' दिनैहाय बयबो फैदो आरो दिनैथ' आं बयजों लोगो मोनलायनानै आरो नोगोद खुसि मोनबावदों एक्टर एक्ट्रेसफोरबो फैदों थ' बिनि थाखाय आं नोगोद मोजां मोनदों। जिहेतु रायमना नेसनेल पार्कआ वेस्ट बेंगलजोंनो नांजाबनाय। औ नांजाबनाय। वेस्ट बेंगलनि माखासे दावबायारिफोरखौ बेवहाय फैनाय खालामदों। थ' फैदो आरो आंनि वेस्ट बेंगलनि जाया आंनि बे भिडिअसफोरखौ नुनाय थ' अन्नानै फैदो आरो एसे आदाजों रायलायफैदो सिनायथि लाफैदो थ' बे 1 उइकफोराव एसेफोर जुदि डिसकाउन्टफोरबो मोननोबो हागौ अफारनि थोरोबैहाय थ' नोंथांमोना फैदो आरो इन्जय लाफैदो आङो बेनोसै बुंनांगौआ दिनै थांगोन नोंथांमोना फै हाग्रायावहाय हाबनो लाबो नाना रखम नोङो एनिमेल्सफोरखौ नुनो मोनगोन थ' आंथ' दाबो हाबथ'वाखै आरो दिनैथ' गरमथार आं नेक्स्ट टाइमावहाय फैनानैहाय हाबफैगोन आरो।